बिटिआर सरकारनि बानजायनायाव सेथि खेबनि थाखाय इन्टार 6 शिड्यूल काउन्सिल फुटबल प्रिमियार लीग 2022 क्लास्टार बी नि थाखाय क'क्राझार KDSA गेलेग्रा फोथाराव गाबोननिफ्राय जागायजेनगोन। जानो गोनां बे इन्टार 6 शिड्यूल काउन्सिल फुटबल प्रिमियार लीग 2022 क्लास्टार बी नि थाखाय दिनै क'क्राझार गेलेग्रा फोथारखौ साब-सिखोन आरो साखाफारा खालामनायखौ नुनो मोन्दों। बे समाव जोंनि खौरांगिरि मिथिसार बसुमतारीनि जानो गोनां हाबाफारिखौ आगु दिन्थिनायनि गेजेरजों मिथिना लानि। खुलुमबाय। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन सरकारनि दैदेननायाव सोलिबाय थानाय गिबि खेबनि इन्टार 6 शिड्यूल प्रिमियार लीग 2022 मायथाइनि फुटबल खेलाया थांनाय 9 अक्ट'बर खालि उदालगुरि जिल्लानि दैमाकुसियाव जागायनायनि उनावहाय दिनैसिम बिटिआरनि सिङाव थानाय मुसलपुर गेलेग्रा फोथार, बिजनी जिल्ला गेलेग्रा फोथार आरो गाबोन क'क्राझार जिल्लानि क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन गेलेग्रा फोथाराव गाबोननिफ्राय क'क्राझारावबो जागायगोन। बेनो गासै रोखोमनि प्रिपारेसन आरो साजायनाय हाबाफारिया दा बे बुब्लियाव जाफुंसारबाय होननानै जों सानो। गाबोनहाय मोनाबिलि 6:15 क'क्राझार जिल्लानि KDSA गेलेग्रा फोथाराव ISPL नि क'क्राझार फोथारनि गिबि खेब गेलेनाया गाबोन जागोन। बे गिबि खेबनै जागोन ISPL नि लीग खेलाखौ गेलेनायखौ जोंनि बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानिनां मुस्रि प्रमद बर'आ गाबोन बेखेवगोन। बिनिनो गासै साखाफारा आरो गासै रोखोमनि प्रिपारेसना बे बुब्लिसिम जाफुंजोब्बाय। आं बेखौनो खावलायगोन बिटिआर सरकारा गिबि खेबनि थाखाय खुंनाय ISPL बे गेलेनायखौ मोजां मोनग्रा गासै थाखोनि रायजो राजाफ्रा जाहाथे लैहोर लैहोर फैनानै क'क्राझाराव खुंनो लानाय बे ISPL नि गेलेनायखौ जाहाथे फैनानै बाहागो लाफैयो आरो बानजायगिरिफोरखौ मदद थुलुंगाखां होफैयो। बेनि थाखाय बड'लेण्ड ओनसोलनि गासै नोगोरारि आरो बे हालामनि गासैबो थाखोनि हारि माहारि हारिसाफोरनि नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ जों बानजाय आफादनिफ्राय गुरैयै खावलायहरो। गाबोनहाय 12 अक्ट'बर बे 12 अक्ट'बरनि KDSA फोथाराव जानो गोनां ISPL नि गिबि लीगआ गाबोन बड'लेण्ड टीम आरो गार' हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिलनि गेलेगिरिफोरनि गेजेराव जागोन। बेयाव मोनसे जानाखि गेलेनायनि रोंगौसार गेलेगिरिफोरनि बे गेलेगिरिफोरनि रोंगौसारनि गेजेरजों जों मिजिं खालामो जोंनि KDSA फोथाराव खुंनो लानाय बे गासै हाबाफारिया जोंनि रायजो राजाफोरनि गेलेनायनि फारसे गोख्रों आबहावा लाबोगोन आरो बे गेलेनायनि गेजेरजोंनो जोंनि ओनसोलनि गासै रावारि धोरोमारि सुबुंफोरनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो गावजों गावनि गेजेराव अनलायनायनि मोनसे जानाखि थासारि बे थासारिया गोख्रों महर मोनगोन जों मिजिं खालामो। जों बुङो जोंनि बे बड'लेण्ड ओनसोल लोगोसे सा सानजा ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव जिहेतु फुटबला जोंनि मोनसे ट्रेडिसन, जाय फुटबल ट्रेडिसननि गेजेरजों जोंनि हालामनि जाखांफु सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव गेलेनायनि फारसे आदब खायदानि मोनसे गोख्रों थासारि लाबोनायजों लोगोसे गेलेनायनि गेजेरजों जे जों गावजों गावनि गेजेराव माहारियारि खौसेथि लाबोनो हायो, बे थांखियैनो जोंनि बिटिआर सरकारा बे हाबाफारिखौ खुंदों। बे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों जों मिजिं खालामो स्टेट लेभेल, नेसनेल लेभेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव जोंनि बे ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोना फैगौ समाव मोजां रोखोमनि फिथाइ जों थुलुंगाखां फिथाइ मोननो हागोन। बेवहाय जोंनि बे KDSA फोथाराव गुबैयै मोनब्रै हानजाया बाहागो लागोन। बिनिनो मोनब्रै हानजाफ्रा गावजों गावनि गेजेराव लीग मेच गेलेनायाव बाहागो लागोन आरो सेमिफाइनाल मोनसेया जोंनि बे KDSA फोथाराव जागोन आरो जोबथा गेलेनाय एबा फाइनाल मेच गेलेनाया फैगौ 23 अक्ट'बर खालि क'क्राझार थिथागुरि साइन्स सेन्टाराव फैगौ 23 अक्ट'आव जोबथा गेलेनाया बादायगोन। बे जोबथा गेलेनाय बादायनायाव मिरु सरकारनिफ्राय गोबां मन्थ्रि, रायजो सरकारनिफ्राय गोबां मन्थ्रि, गिबि मन्थ्रिखौ लाफानानै रायजो बेंगिरिखौ लाफानानै आरो जोंनि ओनसोलनि जानाखि बिटिसि सरकारनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा आरो डेपुटि मावफुंगिरि सोद्रोमा गासै थाखोनि एग्जिकिउटिभ मेम्बारफोर, जोंनि ओनसोलनि MP, जोंनि ओनसोलनि MLAफोर
बिथांमोनखौ जों आथिखालाव जों बिथांमोनखौ हांख्रायनाया जोब्बाय जों आसा खालामदों फैगौ समाव जाखिनि जोंनि ISPLing जाखिनि हाबाफारिफोर जागोन बे हाबाफारिफ्राव जोंजों लिंहरजानाय आलासि जोंजों लिंहरजानाय बिबानगिरिफोरा जोंखौ फैनानै मदद होफैगोन आरो दुलाराय रायजो राजाफोरखौ आं बानजाय आफादनि जानानै खावलायो जाहाथे नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै जोंनि फुटबल गेलेनायनि मोनसे थासारिखौ गोख्रों खालामफैयो बेनि थाखाय बयखौबो गुरैयै हांख्रायहरबाय। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि KK रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।